फिन हिनजाव खारदों। लाखारनानै फैबाय आं नोमा नोम्फानिफ्राय, गोसो गोथौ गोरबोजों मोजां मोनलायनानै, गोदाव सोराव आनि थानि आलाय सिलाय हालाय हाफाय गुबुन रायजोआ। नखर संसार गारनानै गुबुन हौवाजों खारदों आरो खारदों सासे बर' बिहामजोआ। रायज्लायदाव रायज्लायदाव गोसो, सिरि सिरि गलिलांबायसो। नंगौ, अदालगुरि जिल्लानि 2 नं पुहुराबारि गामिनि सुग्रायसा बर'नि आंगो बिसि मुङा गोनोमथि बर'। बे आइजोआ दायो गुबुन हौवानि गोरबो बिखायाव जायगा लाहैनायखौ न'खरा फोरमायदों। नोंसोर मानो बुजिथारा, नोंसोर मानो गनायथारा, बेखौदि बेसे मोजां मोनो आं, बेखौदि बावनो हाया आं। फुंनि समनिफ्राय आनज्रायनानै थानाय खौरांखौ मोननानै न'खरनि बिहाव बिखुनजो आरो आंगो फिसाइया बिसिखौ खाराव माराव नागिरब्लाबो मोनैजों जोबथायाव गुबुन हौवाजों खारनायखौ मिथियो। न'खरनि सोद्रोमाया फोरमायदों, तेलामारा नोलोनि दुबा गामिनि मन्थु बर'जों गनमथि बर'आ गावनि 6 बोसोरनि फिसाखौ लाफानानै दायो गुबुन जायगायाव खारनानै दं। गोमानाय आइजोखौ सोरबाफोर नुसनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 9387020810आव थोंजों खौरां हरनो रायजो राजाफोरखौ न'खरा खावलायदों। नाथाय सांग्रांथि बोथोराव गुबै सोंथिया बेसो, थारैनो मा जानो थांगासिनो जोंनि बर' आइजोफोरा? सोरनि गोरोन्थियाव बेबायदि गारलायलाया सोलिगासिनो? मबाइल जुगाव जोंनि हाबा जाखानाय हौवा हिन्जावफोरा आन्दाखारा जानो थांगासिनो नामा? माब्लाबा अन्थाव बाथाव गथ' गथायफोरखौ गारनानै गुबुनजों खारनाय, माब्लाबा अनसुलि बिसिखौ गारनानै गुबुन हिन्जावखौ दोनखारनाय, बेनो नामा गोदान मुगायाव बर' हारिनि संसारनि आगान होनाया? थाखो 11आव मुं थिसन्नो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। सिबिएसइजों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो 11नि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोननैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथाइजों लोगोसेयैनो JEE/NEET/CUET/engineering/medical entrance आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथाइबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नाम्बार 8638605769 नङाब्ला 9435184298आव थोंजों सोलाब लानो हागोन।